वेलकाम बैक टू माय इउटुब चैनल बर'सा प्रडाक्शन नै आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय 55थि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद जायगा रौतानि बड'लेण्ड फोथाराव आरो बे खोन्दोआव नोंथांमोननो दिन्थिनो आं सानदों दिनै 27 जानुवारि 2023 आरो धनन्जय बर'आ रोजाबनाय आलायारन सावथुननि मेथाइ आं खोनायो खोमसि हर गेजेराव भिडिअखौ जागायबाय नायबाय थाब्लानो जाबाय। लाबाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जाहाथे नोंथांमोना निमाहा खालामगोन। कोर्ट खुलुमबाय हेल'च खनसे आखाइखौ होब्ला मोजां मोनगोन गासैबो। थेंक इउ।
Thank you. जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय धनन्जय बर' फंबायनिसिम। बे खोन्दोआव नोंथांमोना नुबाय जाखांफुनाय देंखोगिरि मेथाइ खनगिरि धनन्जय बर'नि मोनसे मेथाइ रोजाबनाय आरो बेबायदियैनो आं 52थि बोसोरसालिया जुथुम्मा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादजों लोब्बा लाखिनानै मोननैसो बेबायदिनो सुंद' खोन्दो लाबावबाय थागोन आरो मिजिंथियो नोंथांमोना आंनि खोन्दोफोरखौ नायनानै आंखौ हेफाजाब होबाय थागोन। बेवहायनो फोजोबबाय होननानै फोजोबबाय। गोजोन्थों।